आं गिबियावनो जोंनि दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो होल टीमनो आं साबायखर बावहरदों। आंखौ UPPL दोलोनिफ्राय खैराबारि समस्तिनिफ्राय सासे बिजाथि महरै बिथांमोना फोसावदों। बिनि थाखायनो बिथांमोननो आङो साबायखर बावहरदों। आरो खैराबारि ओनसोलाव सासे BPF हान्जानि गोख्रों सासे EM दङ, जों बेखौ बयबो मिथिगौ। आरो थांनाय बिसायख'थियावबो बिथाङा जोबोद गोख्रोङैनो कन्टेस्ट खालामदोंमोन आरो बेवहाय जों एसेनि थाखाय जेनदोंमोन। एबार जोङो रायजो राजानि गेजेराव हाबनानै जों बुजि मोनदों जे रायजो राजाया मोनसे परिबर्तन नागिरदों आरो बे परिबर्तनखौ लानानै जोंनि कर्मिफ्राबो खामानि मावगासिनो दङ। परिबर्तननि थाखायनो बयबो लुबैदों गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर, दिनै बेंगलिनि बाथ्रा बुं, दिनै बर'नि बाथ्रा बुं, राभानि सरनियानि बाथ्रा बुं, दिनै मुस्लिमफोरनि बाथ्रा बुं, गासैबो जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै परिबर्तनखौ नागिरबाय थादों, सोलायनायखौ लुबैदों। जोंबो सोलायनायनि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। राजखान्थि बिथिङाव मोनसे सोलायनाय फैनांगौ आरो बेवहाय सोलोंथाइ बिथिङाव, सामाजिक बिथिङाव जाहाथे सोलायनाय फैयो आरो डेभेलपमेन्टनि खेथ्रआव बयबो माखासे जायगाफ्राव ओरैबायदि मोनसे अभियोग दङ जे जोंनि ओनसोलाव लामा बानायाखै, दालां बानायाखै, किसुमान जायगायाव बानायदों नाथाय जोंनि जायगाफोराव बानायाखै, बेबायदि रोखोमनि माखासे अभियोग दङ। बेफोरखौ जों फैबाय थानाय समाव माबोरैहाय हायो फुलफिल खालामनो थाखाय जोंनि फारसेनिफ्राय जों बेखौ नाजालांगोन। दा फैबाय थानाय इलेक्सनाव नोंथांजों मैखोमै नांलायग्रा हान्जा होनना बुङोबा सोर? ना बेथ' बयबो मिथिखायो। BTC-आव दा बुंनो थाङोब्ला मोननैल' गोख्रों राजखान्थि हान्जा दङ। बे मोनसे जाबाय UPPL आरो मोनसेया जाबाय बर्तमान पावाराव थानाय BPF हान्जा। गतिके बे मोननै हान्जानि गेजेरावनो जागोन। नाथाय जोङो आथिखालाव जि बुजि मोनबाय थादों फिल्डआव हाबनानै जे बेवहाय UPPL-खौनो नागिरग्रा गोबां रायजो राजाफोर दङ, जायफोर गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव दङमोन, आनखि BPF हान्जायाव दङमोन, बिथांमोनाबो UPPL हान्जायाव दायो फैनानै खामानि मावगासिनो दङ। जोङो निस्सय देरहागोन, जों बेखौ आसा लानो हायो। जों नुदों नोंथांनि जि खैराबारि समस्ति बेयाव माखासे खिन्थु बै दुलाराय बर' फरायसाफोरनि जि सोमावसारनाय, बे सोमावसारनाय मुंख्लं जालांनाय बे न'खरफोराबो खिन्थु दिनै अनसुंथाइ मोननो थाङाखै। दा बे बेलायाव नोंथाङा जुदि देरहायोब्ला माबायदि खामानि मावो? गमामायैनो जोङो जायफोर मुंख्लंफोर जालांबाय, आलादा रायजो बड'लेण्ड नागिरनानै सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जालांदों, बिथांमोननि फारसे जोंहा कृतज्ञता दङ आरो बिथांमोननि जिथु त्याग बेखौ जों स्वीकार खालामो। जों मान होयो जाय मुंख्लंफोरा दिनैनि BTAD आरो BTR सोरजिनायाव थुलुंगा होलांबाय बा अबदान होलांबाय, बिथांमोननि बे अबदानखौ जोङो जों स्वीकार खालामनानै लायो। आरो बिनिखायनो दा बिथांमोना मोनसे गोरोबथा जाखांनायनि उनाव जेरै रोखोमनि मोनसे स्टेटास मोननांगौमोन, बिथांमोननि जेरैबायदि अनसुंथाइ मोननांगौमोन, बेखौ बिथांमोना हयथ' मोननो हायाखै, जों मिथिगौ। गोबाङानो गेजेर गेजेर सोमावसारनाय हाबाफारिबो बिथांमोना लादों। जोंनि जि फैबाय थानाय जि गभर्नमेन्ट काउन्सिल, UPPL-नि दैदेननायाव जि काउन्सिल फैगोन, बे काउन्सिलनिफ्राय गभर्नमेन्टजों रायज्लायनानैनो जिहेतु एकर्डआव मोनसे दफा दंफायो, जायफोर मुंख्लंफोर बड'लेण्ड सोमावसारनायाव जालांनाय मुंख्लंफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ होनायनि जि बेबस्था, बेखौ जोङो मावफुंनायनि खोथाखौ जोङो थिग खालामनाय जादों। नैबे समाव बिथांमोना जे गोख्रों फोसावबाय थादों जे बेहाय गावलायनाय जादों। दा खैराबारि ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा खौसे आफादजों आरो जाय टिकेट मोननो हास्थायदों बेनि गेजेराव गावलायनाय जादों होनना बिथांमोना फोसावबाय थादों। बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? बेबायदि रोखोमनि एसे एनै सरसाया जानो हागौ, नाथाय एक्जेक्टलि गावनाय होननाय बाथ्राखौ जों दासिमबो गनायनो हाया। बेवहाय एसे एनै दुखु मोनलायनाया थायो निस्सय। टिकेटखौ लानानै सोरबा आं केन्डिडेट जानो लुबैनाय बा आमखाया जायोबा साबसिन जागौमोन होनलायलायनाय हयथ' थाया नङा, थानोबो हागौ आरो। दा बेवहाय जेबो गोनो गोथो गैया। जों बयबो दोलोसो खालामदों, UPPL-सो खालामदों। जों बेवहाय जेबो बेलेग एजेन्डा लानानै खामानि मावाखै। UPPL-नि थाखायनो जोङो गुदिनिफ्रायनो खामानि मावबोजेननाय आरो बे UPPL-नि थाखायनो खामानि मावनो होननानै फैनाय मानसिफ्रा सोरबाया टिकेट मोनैनि थाखाय दसे दनै दुखु मोननाया दङ। आं मान होयो गासैनिबो जि सेन्टिमेन्ट, बिथांमोननि जि लुबैनाय दङ, बेखौ आं मान होयो। आरो दिनैनि तारिखाव बिदि रोखोमनि गावलायनाय जायाखै, नाथाय बिथांमोननि जि दुखु मोननाय, आं बेखौ मान होनानैनो बिथांमोनखौ मोनसे आपिल खालामनो लुबैदों। जों जिहेतु दोलोनि थाखाय खामानि मावदोंमोन आरो जिहेतु जोंनि रल मडेला जाबाय प्रमद बर', बिथांखौ जों सासे आइडियेल लिडार हिसाबै दिनै BTC-नि चिफ बानायनो थाखाय जोङो नाजादों। गतिके बिथांनि दैदेननायाव फैबाय थानाय समाव मोनसे काउन्सिल जानांगौ, बेखौ जोङो लुबैबाय थादों, रायजो राजाफ्रा लुबैदों, आंनिल' लुबैनाय नङा। ओंखायनो जों जिहेतु UPPL दोलोखौ पावाराव लाबोनो लुबैदोंब्ला जों बयबो खौसे जानानै दिनैनि
तारिखआव जों खामानि मावनांगौ आरो आं बिथांमोनखौबो जायफोरा दुखु मोननाय दङ आंनि फारसेनिफ्राय आं आटमस्ट ट्राइ खालामदों बिथांमोना जाहाथे दुखु मोननानै जस्रिनानै थाया बयबो ज'यैनो खामानि मावगोन आरो इयुनफोरावहाय जों बयखौबो लानानै मोनसे बयनिबो थाखाय भबिष्यतनि माने एकमडेसननिबो पलिसिखौ लालायलायगोन होननानै आं बयनोबो बुंबाय थादों जों बयबो ज'यैनो खामानि मावगोन आरो बयखौबो लानानै खामानि मावगोन रावखौबो गालांनायनि बाथ्रा फैयाखै आं आपिल खालामदों खावलायदों जाय बिथांमोना दिनै दुखु मोननानै दङ आंखौबो बिसासाव लादो आरो जों जिहेतु मोनसे टीम हिसाबैनो खामानि मावदोंमोन दा बेनिखायनो जों बयबो जुदि ज' खामानि मावनो हायोबा इयुनावहाय भबिष्यतआ मोजां जागोन आं बेखौ साननो हायो आरो बेनिखायनो आं आपिल खालामदों नोंथांनि नैबे समस्थियावनो माने बर'नि जानानै अरुण बर' बिथाङा दिनै नमिनेसन गथायखांदों दा बे बिथांनि बेलायाव नोंथाङा मा बुङो दा बिथाङा जुदि अरुण बर'ब्ला टाइटेलानो बर' नाथाय माने संगठननि माने बिथांनि बेकग्राउन्डआ जुदि बर' जायोब्ला बियो बोरै मिनिं खालामनो नागिरदों आं मिथिया आरो बेवहाय बे बर' होननाय जि संगठननि खोथा बेवहाय दिहुननाय जादों बिनि अस्तित्वआ बेसेबां आं बेखौ मिथिया खिन्थु जों जेरावखि थाङा मानो बेयाव केबल मात्र आं मोनसेल' आवाज खोनायो UPPL आरो UPPL जै धोनि होयो UPPLखौ जै धोनि होयो देरहासारगोन UPPLनिसो सरकार नांगौ आरो UPPLआसो रायजोनि खामानि मावगोन बेखौ बयबो बुङो आरो जोंनि सिगाङाव मोनसे बिराद गिदिर एजेन्डा दोङो बे जाबाय BTR एकर्ड थामथि बर'फोरनि थामथि गोरोबथा बे गोरोबथायाव थानाय माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेवहायनो जोंनि सोलोंथाइ दोङो रांखान्थि जौगानाय दङ जोंनियाव माने समाज फोसाबनाय दङ बेवहायनो जोंनि माने देहा फाहामनायनि बाथ्रा दङ गतिके बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै जोङो BTRनि जि सुक्ति दङ बर' गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनायासो जोंनि मेइन माने लक्ष्य बेखौ लानानैसो जों खामानि मावबाय थादों बेवहाय बर' अबर' राजनिति जों खालामाखै आरो जों खौसेथिखौसो लुबैयो जोंनि गेजेराव खौसेथि फैनांगौ गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जि माने मोनसे समाव एना एनि फैलायदोंमोन बेखौ जोङो खौसे खालामनो नाजादों जोंनि गेजेराव असान्ति दङमोन उग्रपन्थी दङमोन मानसिफोरा गिनाय दङमोन संखिनाय दङमोन दिनै खिन्थु नैबे गोरोबथानि गेजेरजों बे गिनाय संखिनायफोरा हारि माहारिनिफोरनि गेजेराव गैया जालांबाय थादों थारमाने सान्तिया फैबाय जों बेखौ लुबैदों आरो मोनसेया जाहैबाय डेभेलपमेन्टखौ जों लुबैदों आरो BTR गोरोबथाया डेभेलपमेन्टआनो माने दङ होननानै जों मिथिगौ आरो दा बेनिखायनो जों बेखिनिखौनो माने मेइन टारगेट लानानै UPPLआ इलेक्सनाव आवगायगासिनो दङ